मेरग'आ हरनि 11 बाजियाव गावनि गामि खाथि मैनागुरि गामियाव थांगासिनो। हाय दिनै गोजांजोंसो मोनबाय माथो। गस्ला सुइटारखौ लावफानो बावबाय आं। जारलासो जाबायलै। गोजां बोथोरबाथाय जाथारालै। दे जेखि जादोला दिनै खामानिया मोजांनो जाब्लानो जाबाय। एथ'ग्राब हराव खामानि ओंखारदों। थारैनो जोबोर गिदिर खामानि मावोदां सानदों जानांगौ। नाथाय बिथां मेरग'आ जेबो गिदिर खामानि मावा। बियो सिखावसो। सानफ्रामबो हराव बियो खाथि खाला गामि ओनसोलाव सिखाव खावहैयो आरो खावनानै मोननाय फैसाजों नायै बेदरै बायनानै जानानै सानाव सानसे उन्दुना थायो आरो हराव सिखाव खावो। दिनैबो बियो खावनो होननानैनो ओंखारबोदों। हरखाब बियो गामिनि सासे मानसिखौ लोगो मोनो। नै माथो मेरग'सोलाय। हाबेथ'ग्राब हरावलाय बबावथो थांनो ओंखारदों नोंलाय? आं मैनागुरि गामियाव थांनि। मैनागुरि गामियाव नोंहा मा खामानि ओंखारखोलै? एथ'ग्राब हरनि 11 बाजिलायबाय। बे समाव मानसिफ्रा उन्दुयोसो। नों आरो सिखाव बायदि बेरायथिंगासिनो। आंनि आनै सासे जोबोर लोमजादों। बेखौनो नायनो थांनि आं। आरो माब्रा हराव बेरायब्लानो सिखाव बायदि जायो आरो। बा माखौथ' एथ'ग्राब बोराबखोलै? नोंखौ सिखाव बुङाखैब्रा। ओमफ्राय नोंनालाय मालानिफ्राय मैनागुरि गामियाव खुरमा ओंखारखोलै? आंनि मिथिनायावथ' रावबोनो नोंनि सोमोन्दो गैया माथो। दंब्रा नों मिथिया। होद आंहा गोबाव जादोंलै थांनोसै आं। साबधानलै नोंखौनो सिखाव साना गामिनि मानसिफोरजों मानजिना हरजागोनबो। मा सावलुन बावलुनलै मानसिया? सिखावमा नामाब्रा मानसियालाय। सानाव नुवा हराव नुयो। जाम्बा नोंलाय मा मिथिनो आंनि बुद्धिखौलाय? बांद्राय खोथा बुंबाय थाबा गामिनिबाबो माब्लाबा बिनावनो खावगारलां बाराखौबा। मेरग'आ मैनागुरि गामि मोनहैबाय। बियो मोनसे न'आव सिरिनो हाबबाय। न'आव हाबना नुबाय सासे बोराय मानसि उन्दुना दं। मेरग'नि नोजोरा बोराय उन्दुनाय खाथिनि थफ्ला मोनसेयाव गोग्लैबाय। बियो सिरिनो थांना थफ्लाखौ खेवनानै नायबाय। बियो जोबोर बुरजा फैसा नुबाय। हाबाब बोरायनाव एथ'ग्राब फैसा बबेनिफ्राय फैखोलै? खाफाल मोजांलै। मोजां न'आवनो हाबफैफ्लांदों। लाजोबनाया गाहाम जानाय नङा। बोराय मानसि एसे गालांनांगोन। हाय गसाय आंनि फैसाखौ लांबाय पापि सिखावा लांबाय थाइसेल'खौलाय मानोथो गालांखो? फिसाजोनि न'आव थांनो एथ'ग्राब गोबावनिफ्रायनो एसे फैसा बुथुमदोंमोन। गैला लांजोब्बाय। थारैनो दामानि बिराद सिखाव ओंखारसोदो। खामानि गैला नालायब्रा। साख्रिबो मोनला गोब्राब जाबाय। बिनिखायनो सिखावफ्रा बांसोबाय। औ लेउरखाव सिखावफ्राबो सिखाव आसरितसो। बेरा दानफ्लंना हा जावखुनाबाबो हाबो। ओमफ्राय न' बिगुमायाबो मिथिलाया आरो बेरा दानफ्लंनायखौबो। एथ'ग्राब उन्दुयोना। जोंनि गामि ओनसोलनि बयबो सानसेमानि खस्थ' खालामो। जोबोर मेंनायजों उन्दुयो। सिरि मोनफ्लाङा। औ नंनायालाय नंगौ। ओमफ्राय आयं दायो नों मा खालामगोन? नोंसाजोनाव माबोरै थांबावगोन? आं जेबो मिथिला। आं दायो मा खालामगोन? देग्लायबो थांनो मोननाय नंला बायदि मोनबाय आं। फिसाजोखौ एथ'ग्राब नायनो लुबैदोंमोन। नुनाय नंला। मा बाथ्रा जागासिनोलै बेयावलाय? सोमदोन नों फैबाय मोजाङानो जाबाय दे। केस मोनसे जाबायना। नोंनाव बेसेबां फैसा दं हरलाय आंनो। मानोलै बारा गैया। जेसेबां दं हरलाय उनाव बुंगासिनो। बिरदाव नोंनाव बेसेबां दं? आंनावबो बारा गैया। 1 2 3 4 5। नै आयं जों साथामनि मिलायनानै 5,000 जाबाय। नों थांदो दानिया फिसाजोनि न'आव। बिरदाव थांलाय बासआ फैगोना फैयाखै नायहैलाय। जोबोर साबायखर फिसाफोर जोबोर साबायखर। जेबो नङा आयं जों गामिसेनिनो आरो मदद होलायबाय आरो। माब्लाबा जोंबो खैफोदाव गोग्लैबा नोंथांनि खाथियाव फैगोन अब्ला नोंथाङाबो जोंखौ मदद होनांगोन। थारैनो मदद होगोन फिसाफोर। आं गिदिंना फैफिनबा नोंसोरनो पार्टि होगोन आं फिसाफोर। दे आयं बेफोर उनाव जाबाय थागोन। हुरखाव बास फैबाय। थांदो आयं बास फैबाय। बिनि उनाव बोराया बास गाखोना गावनि फिसाजोनि न'सिम थांनायसै। बिसोर साथामा जाबाय मैनागुरि गामिनिनो सोमदोन, बिरदाव आरो उरखाव। बिसोर टाउनाव फरायो। इउनिभारसिटि बन्दखाय न'आव फैदों। दासो रैखालै। ओमफ्राय केसा मा मानि? बोरायनो जे 12,000 फैसा हरबाय।
फिसाजोनाव थांनो फैसा जमायदोंमोन नाथाय दिनै हराव सिखावा बोरायनि फैसाखौ लाना थांजोब्बाय बिनिखायनो मिलायनानै हरबाय आं मोजाङानो जाबाय दे बोराया फिसाजोखौ नुयिया गोबावानो जाबायमोन औ थौ दे थांनोसै गोबावानो जाबाय ओंखाम जानो नेगासिनो बे आइया थांनो नामा अमा बेदर ओंख्रि थांबाथ' थांजायोमोनलै अमा बेदर जायैयाबो गोबावानो जाबाय थौ थांनोसै बिरदावमोनावनो बोथिसे थेब्रे जाहैनोसै हाय दिनै जोबोर मोजां गोथाव सिमां नुलायलायदोंलै बाजार फारसे खेबसे थांना फैनांसिगोन दिनै दाउखौनो लाबोना थेब्रे जानांसिगोनलै मेरग'आ बाजाराव थांना दाउ मासे बायनानै लाबोयो लामायाव बियो गामिनि सासे मानसि लोगो मोनो मालै मेरग' दाउ जानोसै दिनै औलै बेसेबांथ' मिरामिस जाबाय थानोब्रा दिनै दाउखौनो जानोसै लकेल दाउ जाबा देहायाव बोलो फैयोनो नों आरो मिरामिस जाग्रा मानसि आरो मैयासो माथो अमा बेदर बायनाय नुदों आं नोंखौ आरो दाख्लैबो ना बायदों ए नंगौ नामा बावलायलाङोलां गोबाव सम ना बेदर जायै बायदि मोननायखाय दाउखौनो लाबोबाय आं आच्छा मिरग' नोंखौथ' आं सानसेबो खामानि मावनाय नुवा नोंहा हा हुबो गैया अब्ला नों सानफ्रामबो ना बेदर जानो रां बबेयाव मोनो आंनि टाउनाव बिजनेस दंब्रा आं गामियाव खामानि मावाब्रा टाउनाव आंहा गावनि बिजनेस दं थादोलै नोंहा आंहा थांनोसै गोबाव जागासिनो बिजनेस सालायग्रा बियो बे मानसिखौ थिग मोनखायालै आं सिखावसो खोमालै दिनैबो मैनागुरि गामियावनो थांनांगोनलै सासे बोराय मानसिनावनो एथ'ग्राब फैसा थायोब्ला गुबुनफोराथ' आरो बांद्रायसो थागोन माथो थांनांगोन दिनैबो बेयावनो हुरखाव सिखावा दिनैबो हाबफैगोन नामाब्रा जोंनि गामियावलाय जानोलै फैनाय नङा दांलै मोनसे गामियावनो खनले फैगोन जानो दे फैयाबाथ' मोजाङानो दे मानो खावोब्रा एथ'ग्राब खस्थ'नो रां आरजियो बेखौनो खामनानै लाङो जोबोर साव मोनगोन माथो उरखाव आरो सोमदोना हरखाब सोरखौबा गाबख्रावनाय खोनाबाय सिखाव रायजोफोर सिखाव फैदों ओंखारबो रायजोफोर ओंखारबो हुरखाव खोनादोंना सिखाव बुंगासिनो ए नङा माथो दिनैबो फैदों खोमालै थलायथ' गोख्रैनो आदै बबाव ओंखारदों आंनि न'आवनो हाबदोंमोन जेबो लांनो हायाखिसै बैथिं खारलांबाय थौ हुरखाव बारा गोजान थाङाखैदां मोननो हागौ उरखाव आरो सोमदोना सिखावखौ मोननो हागौ सानना होसोलांनायसै मेरग'आबो खारगासिनो दिनै बिनि आखायाव जेबो नाङाखिसै एसेयावनो हमजाथारसिगौमोनसो हालालै हाला नेथ'नोसै बारग'लांबायसै खोमा औ जोबोर मेंबाय साला सुवादा बारग'लांबाय माब्लाबा जमनानै दोखो बुग्लिनांसिगोन सुवादखौ बांद्राय जाथारबाय सोरमोनथाय खाथिनि नङामोन खोमालै बे गोजाननिसोमोन मालै सेंग्राफोर मा खालामदों एथ'ग्राब हराव खावनोसो ओंखारदों नामाब्रा नोंसोरलाय नङा आदा जों सिखावसो होसोदोंमोन सिखावखौ बिदि होसोबा मोनो आरो दालाय बबेनि सिखाव ओंखारखोलै आं माथो रावखौ बिथिंजाय थांनायखौनो नुवाखै आदाया रावखौबो नुमाराखै नामा बिदिनो खारलांनाय ओहो नुवाखैथ' आंथ' बेयावनो दंबाय थायो थां न'आव थां नोंसोर दामानि बिराद सिखाव ओंखारगासिनो मानसिफ्रा नोंसोरखौसो सिखाव सानना लागोन आंबो थांनोसै बबेनि मानसिमोनब्रा बेलाय जोंनि गामिनिथ' नङा औ जोंनि गामिनि नङा ना सिखावा बेसोमोन नामाब्रा जानोबो हागौलै होद बाद होदो थौ थांनोसै बे सिखावखौ सानसेबाबो हमथारगोन दिनै जारला जाथारबायलै जेने थेने बारग'बोबाय दहाय मावजि बारस'नायानो सुनि नांबाय खोमालै दिनैनि सानानो गाज्रिमोन दिनै खावथ'लालै आराम उन्दुना थाहैनोसै बिनि उनाव मेरग'आ गावनि न'आव थांना दो उन्दुना थाहैनायसै अखानायै फुङाव मेरग'आ सामफ्रामबोनि बायदि बाजाराव थांना बेदर लायना फैनायसै आरो संना जानानै दो उन्दुनानै थानायसै
हर खोमसि जाबोबाय बयबो उन्दुनायनि सम जाबोबाय मेरग'आ लासैनो न'निफ्राय ओंखारनायसै दिनै बियो मैनागुरि गामियाव थांथ'ला बियो दिनै गुबुन मोनसे गामियाव थांगोन गोसो सिङाव सानदों आरो ओजों मैनागुरि गामियाव उरखाव आरो सोमदोना सिखावखौ जमगासिनो नङाब्ला ओजों सिखावा गुबुन गामियावसो हाबफैदों दिनै खिन्थु मोनबायलै आं एसे 10,000नि बांद्राय दं खोमालै साख्रियाला मानसि मोनदां ओमफ्राय एथ'ग्राब जाम्बा मानसि थायो आरोना एथ'ग्राब बुरजा फैसाखौ खामसालियावनो दोनो बि दे मोजां खाफाललै दिनै खस्थ'बो जायासै रांखौबो गोबां मोनबाय सोमदोन दिनै फैगोनदांलै बे सिखावा मैया होसो जानानै जानोलै र' दसे नेबावनि बिनिफ्राय थांनोसै मेरग'आ बिदिनो सामफ्रामबो सिखाव खावनो थाङो आरो गोबां रां खावनानै लाबोयो बिथिंजाय सोमदोन आरो उरखावा सामफ्रामबो सिखावखौ जमबाय थायो नाथाय गैया सिखावा थाङानो फ्राय सप्तासेसो जाबाय मैनागुरि गामियाव सिखावा हाबाखै बिदिनो सोलिबाय थाबाय नाथाय सानसेखालि दिनै जोबोर मोजां हरलै अखाफोरबो गैया खोमसि दिनै आं मैनागुरि गामियावनो थांगोन बैयाव खावैया गोबावानो जाथारबाय मानसिफ्रा खम सुखुयै उन्दुना दंथारो बे दिनै नेलालै सोमदोन फैला बे सिखावा दाख्लै हमजाथारसिगौमोन ना बेखौनो गिनानै फैयाखिसै औलै औ बेकारसो जायो सप्तासे गाहाम जमबाय फैखाला बे फैग्राबा दाख्लैफोरनो फैसिगौ दे थांदो दे बिदिब्ला उन्दुहैदो उरखाव जों मैया हराव जमब्लानो मोनथारगौमोनलै ना जोंनि समावसो ग्रोब हाबथारबाय माथो औलै सोमदोन हरसेखौ नेबावनो हामथारगौमोन ओमफ्राय भिडिअ सफैबायना सफैयाखै सफैबायानो कल हरदोंमोन न'आव हाबनानै फैगोननो बेयाव बे सफैबाथाय बाजाराव फाखसे बेरायना फैनोसै हनै सफैबायानो गाज्रि खबरलै भाइमोन सिखावा हाबबाय आंनि न'आवबो फैनानै नायबाय दरजायानो गेवनाय फैसा 3,000 लांबाय आरो आंनि आखाइनि घरिखौ लानानै थांबाय बिराद बाबायलै आं बे सिखावखौ माबा मोनसे खालामथारनांसिगोन ओमफ्राय मादै मोनाबो फैबाय नामा फैथ'वाखै साननैसो आबैनि न'आवनो थाहैनो थ' बिदिब्ला बाजाराव थांनोसै दा सानगोन बे सिखावखौ मा खालामनाय हामगोन बिसोर साथामबो बाजार फारसे थांनायसै बाजाराव मोनहैना बिसोर बाजाराव दसे बेरायबाय हरखाब बिरदावनि मेगनाव मोनसे बेसाद नोजोराव गोग्लैबाय बियो नुबाय गावनि खावजानाय घरिखौ सासे मानसिया गाननानै दं सोमदोन उरखाव नायहरलाय बै मानसिनि आखायाव आंनि गोमानाय घरिया नोंनि घरियालाय बिनाव माबोरै मोनहैनांगौ आरो मोनसे डिजाइननि घरि मेरला थाखायो आंनिथार बे घरिया एखे थाब्लाबो स्टिकारखौ जे बेबादिनो लागायगोन बेथ' जानो हाया बेखौ आं गुजरातआव थांनायाव लाबोदोंमोन बियो आंनिनो घरिथार औ जानो हागौ सोमदोन बे मानसिखौ नायलाय दाख्लै जों सिखाव होसोखालि बे मानसिखौनोथ' लोगो मोनदोंमोन औ बे मानसियानोथ'मोन आरो बिदिब्ला सिखावा बेसो आरोना थ'द बेखौ दानो हमहैनोसै बिखौ हमनो दायो जोंनाव जेबो सबुत गैया बिखौ सिखाव खावबाय थानायावनो हमगोन बे मानसिखौ फल' खालामनोसै थ' आरो आं जेरै बुंदों बिदिनो खालाम बिसोर साथाम मेरग'खौ उन होसोनायसै मेरग'आ मिथिया बिखौ जे सोरबा नायखोमागासिनो बियो न' मोनहैना जिरायना थायो दसे उनाव बियो सोरखौबा गोसानो रायलायनाय थानाय खोनायो खोनादोंना बिरदाव मैनागुरि गामियाव सासे जोबोर माहाजोन बोराय दं मा मैनागुरि गामियाव माहाजोन बोराय दं आंथ' मिथियानो माथो बबे खाथियाव माने माबाफोर दं नामा बे बोराय माहाजोननि न'नि खाथियाव मा माहाजोन बोराय दं आं मानो मिथियाखै बेसारा बोराया रावबो गैया हारसिंनो थायो जोबोद रां दं बिनाव बिनि न'आ थाइगिर गिदिर बिफां खाथियाव बोरायनाव फैसा गैला खोमालै माथो मैनागुरि गामियाव गोबां सिखाव हाबबाय सिखावा फैसा गैयै न'आवसो हाबोलै बे बोरायनाव फैसा दं सिखावा मिथियानो अब्लाथ' सिखावा जोबोर जाम्बासो थौ जाबाय
आं जाम्बाना र' दिनै बे बोरायखौनो खावनानै माहाजोन जानोसै आं। हराव मेरग'आ मैनागुरि गामियाव खावनो थांनायसै। बियो माथो खोनानाय बायदिनो बोराय माहाजोननि न'आव खावनो थांबाय। मेरग'आ लासैनो हाबलांनायसै। बियो हाबलांनाय लोगो लोगोनो सोमदोन, उरखाव आरो बिरदावा मेरग'खौ हमनानै लानायसै। ओइ नोंसोर सोर? हर आंखौ हगार, गोख्रै हगार बुंदों। बे सिखावा थारैनो जाम्बा मारथ', जोंनि जेयाव ओरैनो नांबाय। अ बिदिब्ला बियो नोंसोरनि सोलोसोमोन। नोंसोरखौ हगार आं, सब नोंसोरखौ सिलिंखार खालामजोबगोन आं। हगार आंखौ। जोंसो नोंखौ हगारा। सोमदोन, पुलिसखौ फन खालाम।